Mia 24 तारिख सालमारियाव 33 केबि दलाइ डिस्ट्रिक्ट गन्डाचरा साब डिभिजनाव टिपे बदरक मिटिं खालायथानि टिप्रा मथानि सामुंसेजा खायनायरक आजमसानो थांगै चप्रलाइखा फियाबा कक्टमानो रुगुइ साना थांहायके टिप्रा मथा अंखा बुवाग्रानि संसामा मथा आबो बायखेनु बुवाग्रा सिमिंसि टिप्रा सानो फियगै मानसिने हनै लोकरक खा फुलागै बुवाग्रानो सापुर खालायलायमानि फियाबा नुकजाखाताबो टिप्रा सानि बिसिंगो टिप्रा सानानो चप्रलायमानि आबोदे बुवाग्रानि गेटा टुप्रादानबा अंखा आरो नुसराय साइमानखा बुवाग्रा बुसुरा टिचिप्रसा हामख्राय सामख्लाय निरो नाइटिनि प्लेन्स नि पाइथा जाया करे हासिने खरा जों गन्डाचरा 33 केबि ओ जों टिपिएफ नि मिटिं खालायनाय दंमोन सेंगाय दंमोन इनके आसमसा बर' टिप्रा मथानि बर' थांगै और मिटिं सिमा खाया हनै बर' लोंका आंलायखा इनके आं बर' न साका साखौ तो पुलिसो इनफरमेशन आवै पुलिसो परमिशन नायसि जोंखौ मिटिं खाय नै दंगो तानि बांगिन राव हाके ओंखा हाय आं आजके न बर' हाके हंखा इनके तै मुसा ककुया बर' पूरा पूरी नि वाइस बने सिनि टेबिल तै चेयर बियां कहर बायै सिनि टिपिएफ नि फ्लेग कहरै तै माइक मेसिन माइक पूरा खाजिजा रो तार साप्रबै माइक मेसिन बुख्रुबै पूरा चेयर रो बायखा माहाके आनो वासि दुमदाम हाय दंग सामा हायसि बुफालेला इनके खाखला ताबा आनि खाखला साइ दंगो इनके खाखला बुजा खाखला साइ दंग ताबो ते आनि मकल कसाक नै दंग मकल याव दंग ताबो ते मुटि करना फुंरो बर टकजा हेलमेट बै टकजा ते गुसिरो लायजा ते सिनि हो बहायने आनो बुजा तिसा मासा थंबाय ताबो यारो बहाय साइ दंबाय माहाके बर आनो बुला हायसि कमाया लामाया हायसि बुफालेसि इनके जों माहाके आप्रो पुलिस दं सासे मुंसा या हायसि नाय दंग माहायता के बनो खाबो खाया कोनो बर मानाबो खाया हायसि इनके तैबो जों फायै आखंबैनाय हस्पिटाल फायलायखा आं नायजाक फैखा इनके आनि खाखला सामानि रो सागा बो काये को नायखा इनके बो साबो गिसा साब मालहा जारालहा इनके जदि दिन करे बिथिरो मानि करे साबै हाया इनके फाइपिदि हायनि साव इनके जों फायै जों गन्डाचरा पुलिस स्टेशन जों एफआईआर खालायफै खा इनके कबर बाय सुइलायगै रलायमानि बर बुसिया हनै हगै हायनि हायते वैसा इंलिश बाय सुइ रलायखा अमायता इनके जों केस खायगाबो जाना बुनाय हाय नां मुसुंया इनके पाइसा आं मुसुंया आं खास खायरुया और जागा खायरुया नक फानि को yang मुसुंया खायरुया र मुसुंया नि को कायसा तंनाय बिले तुमानि मुसुंया तुमानि मुसुंया बोनो आं खारियेंगे फैहा थानानि बरो से अलरेडी पानि सेबा थाना बरले सेबाबा Tongare. तुलो ओने फटाफट तुलो और मिटिंग से खाइया हमन रुसने के रुसते तब बुकुरुमना सुजा करसे हमन रुसने के रुसते तब बुकुरुमना सुजा करसे रुसते ना अरे Tongare ke tako tongare yes ni permission bai jong phai tom le kono na bai bulai ni ya to le ni ya tin khariya ande paikha aro ta festi naro tabaru senga jum sefene suja kok di janbai jase mitin phai na nok man dor ka bo ro nok kai bo puri puru ba ke phai ro disa ka bena